खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों आथिखालनि माखासे सुबुंफोरा खम समनि गेजेराव गाज्रि खामानि मावनानै रां आरजिनो सानो नाथाय बिब्दि गाज्रि खामानि मावग्रा सुबुंफोरखौ थांनाय मैयानि हराव गुवाहाटीनि गणेशगुरियाव डिसिपि मृणाल डेकानि दैदेननाय पुलिसनि अपारेशनाव गाज्रि खामानिजों लोब्बा थानाय सा-18 सुबुंफोरखौ पुलिसा खाबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला खाजानायफोरनि गेजेराव दङ सा-6 हौवासाफोर आरो सा-6 हिनजावसाफोर आरो सा-6 थामथि आथोननि सुबुंफोरखौ पुलिसा खाबाय होनना मिथिनो मोन्दों। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुसुखाखौ जौसाङाव लानानै क'क्राझाराव बिजेपि दोलोआ राजखान्थि फोसावदिं मेल खुंफुंदों। थारैनो बड'फानि मुसुखाया राजखान्थिनि जौसाङाव थानाया बेसेबां गनायथाव? बड'फानि मुसुखाखौ लानानै क'क्राझार बिजेपि राजखान्थिया फोसावदिं मेल खुंफुंदों। मख'नो गोनांदि क'क्राझार सोहोरनि ग्रिनफिल्डनि साखाथियाव बिजेपिनि मावफारियाफोरनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लाना माखासे गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों। बिजेपि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानो थाखायसो गेलेगोन होनना क'क्राझाराव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे क'क्राझार सोहोरनि ग्रिनफिल्डआव गिबि मन्थ्रि बिथांनिसिम सासे खौरांगिरिया मोगा-मोगि सोंलु खालामदों। बिजेपि दोलोनि मिटिंआव खौरांगिरिफोरनो लोंनो दै आरो जिरायनो जेबो सुबिदा होआ होनना क'क्राझार सोहोरनि ग्रिनफिल्डआव गिबि मन्थ्रि बिथांनिसिम सासे खौरांगिरिया सोंलु खालामनायखौ नुनो मोननाय जादों। खौरांगिरिनि सोंथियाव गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिबावदों। बिजेपिखौ रावबो होबथानो हाया, बिजेपिया बांलादेशी होखारगोनानो होनना बुंथिनायखौ नुनो मोन्दों। असमिया मानसिया साहसि जानांगोन नङाब्ला असमिया मानसिया आसामावनो सानसे आखाइ दिखांनांगोन होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय माखासे सान सिगां बाला माफियाफोरनि मोनसे हानजाया बिमलज्यति नाथजों लोगोसे गोबां खौरांगिरिफोरखौ गाग्लोबनाय जाथायखौ बिथा खालामनानै दिलीप नाथ मुंनि सासे सुबुंखौ पुलिसा हमनो नाजागासिनो दङमोन नाथाय हमनो हायाखैमोन। थांनाय मैया आरटिआइ कर्मी दिलीप नाथखौ पुलिसा हमनो हाबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गसाइगावआव थाखोमाना थानाय समावनो तेजपुर पुलिस आरो गसाइगाव पुलिसा गोख्रों संदाननानै आरटिआइ कर्मी दिलीप नाथखौ हमनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। आसामाव जापानिज एनसेफ्लाइटिस बेरामनि केसफोरा गोबां बांगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों, जाय गासै रायजोआवनो सावस्रि मावख'गिरिफोरनि गेजेराव जिंगा सिहोदों। आथिखालाव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड देहा फाहामसालि जिएमसिएचआव सा-32 बेरामिफोरखौ थिसननाय जादों होनना खौरां मोननाय जादों। 10 बोसोर 6 दान आरो 7 दिननि उनाव निया केस नांनानै थानाय सा-6 बारग' एनडिएफबिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायखौ लानानै 13 नं सिडली बियाबनि इएम सायखं बसुमतारी आरो 14 नं चिरां दुवार बियाबनि इएम रनजित बसुमतारी बिथांमोना गोजोननाय फोरमायथिदों आरो लोगो हमहैनायखौ नुनो मोननाय जादों। राजखान्थि बिथिंल' नङा, गुबुनखौ मदद खालामनायानो इउपिपिएलनि आदर्श होनना बुंथिदों अशक गयारीया खौरांगिरिनि सिगाङाव। समाजनि गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायजों लोगोसे आबाद फोथाराव मुखुब जादों इउपिपिएल दोलोनि लाइमोन दैदेनगिरि अशक गयारी बिथाङा नुजाथिनायाव गासै सा-40 आइजो हौवा मावथिफोरखौ लानानै दिनै देबोरगाव बिटिसि बियाबनि बेसर गामियाव माइ गायनानै मदद खालामदों। थारैनो माइ गायनाय बोथोर सफैनाय
लोगो लोगो सरासनस्रा बियाबनि गुबुन गुबुन गामियाव गावनि मावथि फारियाफोरखौ लानानै बेबायदि हेफाजाब हैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनैबो बेबायदिनो भटगाव गामिनि मुंग्लुं अधिकारनि बेसर गामियाव थानाय 10 बिगा आबाद फोथाराव माइ गायना होनानै सुबुं अनसायनायजों मदद खालामनायखौ नुनो मोनदों। बिथांनि बिब्दि खामानिया ओनसोलाव बयनिबो गोसोखौ बोनो हादों। गोजोन हारिमु हानजा सुरनाय हाबाफारियाव गरेस्वरनि गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लाफैदों। गरेस्वर फरायसालिमाया सनाथि मायथाइ फोरबो फालिदों। सोलिफु दाननि 6, 7 आरो 8 जुलाइ सानथामनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों खुंफुंजागासिनो दङ सनाथि मायथाइ फोरबो। क'क्राझार जिल्ला थाखोनि बड'लेण्ड CM काप जोलुर बादायलायनाया थांनाय मैया जोबथाबाय। बिटिआर सोरखारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 4 जुलाइनिफ्राय लानानै 6 जुलाइसिम सानथामनि हाबाफारिजों खुंनाय क'क्राझार जिल्ला थाखोनि बड'लेण्ड CM काप जोलुर बादायलायनाया थांनाय मैया जोबबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों देबोरगाव ब्लकनि आफादगिरि बिजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ बुंथियो। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।